खुलुमबाय रायजो राजाफोर आंहा बहुत गोदोर मोनसे खैफोद गोना दङ दा आंनि अनजालि रिना बिसि आंनि बिसिखौ क'क्राझारनि सासे हिनजाव गोनां मानसिया लाना खारबाय आंहा गथ' सानै दं आंदो सासेया दोङो दा आंदो लोगोआव दोङो तामिलनाडुआव आरो सासेखौ आङो ओजों आसामाव दोनबोदोंमोन बेनिफ्राय जों एखेलगे दाउ कम्पानि थायोमोन बिथांमोना मा साननानै बिदि खालामना गालांखो आंखो गोदाव सोरावनो दा खानैबो बेनिफ्राय फेब्रुवारिनि 8 तारिखनिफ्रायसो खारदो आरो दासिमहालागै जों मोनाखै इसोरखो नागिरबाय थादोंमोन जों नागिरनायालाय बहुत नागिरबाबो मोनाखै ओमफ्राय जों दा फैसा आखायाव बारा फैसाबो गैया ओमफ्राय दा जितुनोखि आं न'निफ्राय एसे 20,000 थाखा बिहरनानै इसोरखो नागिरदोंमोन आंहा बहुत थाखा थांबाय दा फैसाफोराबो दा बिथिं थांलाय बिथिं थांलायनो नागिरनो बिथिं खोनानाया बिथिं थांदोंमोन नागिरबाबो मोनासै बेनिखायनो आं दिनै रायजो राजानि मदद नागिरनानै बे भिडिअखौ बानायनो थाखाय आरो खावलायहरदो आरो बेनिफ्राय आंनि हिनजावखौ आंनो नांफिनगो दा मानो होनबा आंहा सानै गथ' दङ बे गथ'नि थाखाय आं बहुत सिन्था खालामनानै दा आंनि हिनजावखौ नांफिनगो जेरावखि गैया माने रायजोफ्रा अननानै नुयोब्ला आंनो नैबे भिडिअ आं दा नाम्बार होदो बेयाव आंनो कल खालामबानो जाबाय अननानै आरो जोङो माबायाव दाउ फार्मावनो एखेलगे मावोमोन दाउ फार्मनिफ्राय बिसोरो खारदो आरो खारना जों नागिरबाबो मोनासै नागिर मोनासै बेनिफ्राय एरखमनो बहुत गोबाव नागिरबाबो दिनै नै माबा जालांबाय 19 दिनानो हमना दोनदो 19 दिनानो जाबाय खबरफोरखौ मोनाखै महा दोङो महा थादों ना मबा लांना बुथारहैबाय सोरना मासोना मबा दोनैना फाननासो गारबाय बेखौ आं मिथियाखै आरो ओमफ्राय मबाइलबो लोगोआव लांफादो आधार कार्डफोरखौबो लांफाजोबदो हिनजावा मबाइलखौबो गाव गोदोरखौ लांदो मबाइलाबो गैयामोन आंनियाव लाना खारनाय लोगो लोगो आंहा गोदाव सोराव जानानै मालिकनियाव फैसा बिनानै मबाइल गंसे माबानानै बायनानै आङो इथिं खबर लादोंमोन ओमफ्राय रायजो राजायाबो सोरबा आंखौ मदद खालामदो बिथिं दोङो होननानै थांदोंमोन जों थांनायाव नागिरना मोनदिया ओमफ्राय दा नै आंनो गथ' खासे दोङो दा गथ'आबो दिनै बिमा नागिर गाबबाय थायो हरावथ' खुद्रिबाय थायो गथ'आ बिमा नागिर दा बिमा नागिरना मोनाबा गाबबाय थायो दा आंहा बहुत आलानि गोदाव सोराव जाना दा खामानियावबो आंहा दिगदार जायो बेखौ लांफाबाथाय दिगदार जायो इदि उन्दै गथ' बेनिखायनो आङो सोरबा रायजो राजाया नुयोब्ला आंखौ एसे मदद खालाम बेखौ खावलायहरबाय आङो आरो आंनि हिनजावा माइनावस्रि 3 नम्बर माइनावस्रिनि बेलसिरि एरिया गोलैयो आंनि हिनजावखौ आंनो नांफिनगो दा मानो होनबा आंहा सानै गथ' दङ बे गथ'नि थाखाय आं बहुत सिन्था खालामनानै दा आंनि हिनजावखौ नांफिनगो जेरावखि गैया माने रायजोफ्रा अननानै नुयोब्ला आंनो नैबे भिडिअ आं दा नाम्बार होदो बेयाव आंनो कल खालामबानो जाबाय अननानै नै 2012 हाबा जादोंमोन आं दा नै फिसा खासे दोङो खासेया जों आसामाव दोङो जों दिनै गावनो बुंबाय दावदै कम्पानियाव लिंना लाबोबाय न' लुनो होननानै ओमफ्राय गेजेर ससेयाव बियो आंखौ तामिलनाडु लांनानै गोदाव सोराव खालामना लांदो दा बेनिखायनो आङो दा माबाफोर गोरोन्थि नुदोंबा आंखौ बुंनांगौमोन आंखौ जेबो बुंदिया बियो आंथ' बिदि नांलाय खमलायबो बारा खालामखायामोन बिदो आं जानि बुजिनि सिरि थाबाय थायोमोन आरो बियो आंखौ बे समाव आरो दाउ फार्मनिफ्राय सासे सेंग्राजों खारफालांबाय आरो बे सेंग्राया क'क्राझारनि आंहा नै सासे गथ' दोङो बेनिफ्राय सासेखौ आसामाव दोनबोदो दा बे नै गथ'आनो दा दिनै लोमजालायबाय नै सम लानानै बिदिनो लोमजाबाय थायो बिमा नागिरबाय थायो गाबबाय थायो सम लानानै सानाव गेलेयो हराव गाबो आंहा दा जेरैबो माने जारला जालांबाय आरो दा बेनिखायनो रायजो राजाफोरखौ बबाफोर नुदोंबा अननानै आंनो बे भिडिअआव आङो नाम्बार होगोन बेयाव आंनो कल खालामनानै हमना दोनबानो जाबाय मानसिफोरखौ आंनो बेनिफ्राय बे नाम्बाराव खोन्थाहरबानो जाबाय आरो होमबाना आं लायफिनगोन हिनजावखौ आं दाबो हिनजावखौ गारा मानो होनबा आंहा सानै गथ' दोङो बे सानै गथ'खौ नायनो थाखायनो आंहा न'आवबो रावबो गैया दा आइ आफायाबो बहुत दिनावनो थैलांबाय जों आरो बिदा फंबाय दंबाबो जोबोद आलादा जाजोब्बाय ओरैनो दा आदामोनाबो बे जायगायावनो दंखायो बिसोरबो नागिरबाय थादों नागिरनायालाय खिन्थु दाबो जेबो खबर मोनाखै सोरबाफोर खबर नुबाथाय अननानै आंखौ मदद खालामहर एसे अनदो आंहा गथ' खानै दोङो फरायनायनि आरो बेयाव फरायनाय खोथा दोङो दा आंहा बेयाव तामिलनाडु थाबाय थाबा गथ'आ आंनि बेंगा बेंगि जाजोबगोन बेनिखायनो आङो आंनि बिसि अनजालि बिसिखौ मोनबा लाफिन बजबनानै बेनि थाखाय आं खावलायबाय रायजो राजाखौ अननानै नोंथांमोना एसे हेल्प खालामदो रायजो राजाफ्रा अननानै जुदि बबेबा कम्पानिफोर नुदोंबा हमनानै आंनो बे नाम्बाराव कल खालामबानो जाबाय आं लायगोन आंनि हिनजावखौ आं दाबो गारा मानो होनब्ला
माबाफोर गोरोन्थि जादोंबाबो गोरोन्थियाव खेबसे निमाहा होनाय थायो मानसिनियाव निमाहायानो सबसे गोदोर बेनिखायनो आङो आंनि हिनजाव अनजालि